खिला गेलेनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बयनिबो सिबिजाथाव मानगोनां आसामनि केबिनेट मन्त्रि अखावगोरा ब्रह्म आदा बिथां बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिफा सरगियारि गाहाय नेहाथारि मनिन्द्र बसुमतारी लोगो आफादगिरि दावारि नन्दन बसुमतारी जोंनि माननि आलासि नोंथांनो बिबार बावनाय आरो फारौ बिरहोनाय गुबुन गुबुन जोंनि रेलि हाबाफारि दङ। बेयाव सफैनो हानाय सालबारि कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर जगत चन्द्र बसुमतारी बिथां, मानगोनां सुदिम बड'सा बिथां, मानगोनां सीताराम बसुमतारी आदा बिथां आरो गोबां आलासि नोंथांमोन, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर', फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन, एबसुनि मावथि बिबानगिरि नोंथांमोन, गिबियावनो आङो दिनैनि बे गोथार गायसननाय सान 52थि जे फाउन्डेसन डे बे गायसननाय साननि बयनिसिमबो माहारियारि आफादारि आंनि गोजोन हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। गोलाव बाथ्रा बुंनाय नङा, जोंहा दसे समनि उनाव सावरायनाय हाबाफारि दङ। बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन, बेनि आगुनि आरो आथिखालनि सम, बेनि हाबा मावनाय, जोंनि थांखि आरो नोजोर, बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि जि बावसोमनाय, बिनि सायाव आलासि बिथांमोना बिबुंथि लाखिगोन। बेखायनो दिनैनि बे गायसननाय सानाव गिबि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि फणिकेश्वर नार्जारी बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबबाय। बर' हारियाव गोदान जावरिखांनाय आरो गोदान मोनसे रिभलिउसन, बर' हारिखौ थांना थानायनि मोनसे मिजिं आरो लामा दिन्थिनानै गालांनाय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि सिनायथि, जोंनि जि आइडेन्टिटि, जोंनि जि सार्भाइभेल आरो जोंनि जि एक्जिस्टेन्सखौ गोग्गोम आरो गोरा गोथां खालामनानै गालांनाय आरो दिनैसिम बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बिथांनि आदर्शखौ लानानै जोङो हाबा मावगासिनो दङ, गेरेमसा माहारि दानाय, बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै जोङो जेब्लायबो हारियाव जोङो ज' इउनिटिनि आरो गोजोननि मोनसे लामाजों बुहुमाव बर' हारिखौ जौगासार बर' माहारि हिसाबै गायसननाय बे थांखि आरो आदर्शनि बिगोमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउमानिसिम आलो गोजोननि थाखाय आरज गाबदों। गेदेमा मुंख्लं बिथांमोननि सोरगोआरि जिउमानिसिमबो बिथांनि अराय गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि बाथौनि सिनायथि, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमनि दरबाराव जेब्लायबो जोङो गोख्रों हारि हिसाबै, शक्तिशाली हारि हिसाबै गायसननायनि थाखाय जोङो हाबा मावगासिनो दङ आरो बे हाबा मावनायनि गुदि हमग्रा, मेन बैथा हमग्रा आफादा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो बेखायनो दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि फिरफिलानि सिङाव थानानै आरो बे फिरफिलानि बिरहोनायनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 10,000 मावथि बिबानगिरि, जोंनि एमइउनि जिल्लानि स्टेट कमिटिनि, इउनिभार्सिटि कमिटि, कलेज कमिटि, जिल्ला कमिटि, आनसलिक कमिटि, इउनियन कमिटि गासैबो जोङो दिनै खेबसेबाव थांखि लाबाय आरो जों थांखि लायो जे जों समायखिरा लायो जे दुलाराय बर' माहारि थांना थानायनि थाखाय, बिनि सिनायथि, बिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय दिनै खेबसेबाव जों समायखिरा लायो। बुहुमाव बर' हारिखौ एक इन्सि आरो एक बिन्दुबो कुनु कारनाव जाहाथे जोङो मालाबाबो नेवसिजानो नासयजानो गोनां जाया आरो जों माब्लाबाबो जाहाथे जोङो गोग्लैसोनाय हारि हिसाबै जाहाथे जोङो गोग्लैफिननो गोनां जाया, बे गासै बिथिंखौ लानानै गासै बिथिंनि जौगानाय, गासै बिथिंनि जोंनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारि सिबिनाय, हारिनि साफा मावथि हिसाबै हाबा मावलांनायनि जों दिनै समायखिरा लाफिनबाय आरो फैबाय थानाय हाजार बोसोरसिम दुलाराय बर' हारिखौ गायसननायनि थाखाय, फोथांना लाखिनायनि थाखाय
बुहुमाव गेरेमसा माहारि दालांनि थाखाय गासै बिथिंनि जि मोनसे बाउसोमनाय जोंनि डेडिकेसन जोंनि डिभ'सन डिटारमिनेसन बे बिथिङाव जों हाबा मावनांगोन आरो बड'फानि गाजा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बिएससि डिसिसि आरो बिटिआरनि उनाव आरोबाव गोलाव सम लामा हान्थिनानै जोबथा थांखिसिम सौहैनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिखौ सिबिलांनायनि मोनफ्रोमबो बिन्दोआव मोनफ्रोमबो आन्थोराव एसेबो खम जायालासिनो जेब्ला हाबा मावलांगोन होननानै दिनै जोङो थांखि लायो समायखिरा लायो आरो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ जय माहारि जय माहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुंसि दिपेन बर'